खुलुमबाय। दुलाराय बाथौ गौथुम सिनाखना बियाब आफादनि खुंगा 30थि बोसोरसालिया जथुम्माया थांनाय 24 आरो 25 डिसेम्बर 2020 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंजायो। गिबि साननि हाबाफारि बादियै थानसालि फोथारनाय, फिरफिला बिरहोनाय, गोथैसि बावनाय आरो फुंबिलिनि आरजनि हाबाफारिया फारियै जागायलाङो। बेलासे समाव दौरि फोसावगिरि सावरायमेल लोगोसेनो लाइमोन आरो मायनावफोरनि जर'खा सावरायमेलनि हाबाफारियाबो जायो। लाइमोन आरो मायनावनि जर'खा सावरायमेलाव माननि आलासि बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बाथौ गौथुम उदालगुरि जिल्लानि फोसावदिं नेहाथारि मानिनां दिनाराम बर' बिथाङा हाबाफारियाव बाहागो लानानै गुवारै बिबुंथि लाखियो। बिदिनो नैथि साननि हाबाफारि बादियै फुंबिलि आरजनि गेजेरजों हाबाफारिखौ जुरियो। फुंबिलि आरजनि हाबाफारियाव बोसोनगिरि महरै बोसोनथि लाखियो मानिनां दैथुन स्वर्गियारि बिथाङा। बेलासे समाव रुंसारि जुगेस्वर बसुमतारी गोसोखां गेवलां मेला जागायो। बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि बारग' इएम मानिनां मुस्रि लोमस्राव दैमारि बिथाङा। हाबाफारिखौ दैदेनो सिनाखना बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मानिनां आफादगिरि बुकुल स्वर्गियारि बिथाङा। गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासिनि आलासियाव बाहागो लानानै गुवारै बिबुंथि लाखियो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानिनां गाहाय नेहाथारि सलेन दैमारि बिथाङा। बे हाबाफारियावनो माननि आलासि महरै बाहागो लायो कालाइगाव समस्तिनि एमएलए मानिनां मुस्रि महेश्वर बर', खैराबारि बिटिआर समस्तिनि एमसिएलए मानगोनां मुस्रि भबेन्द्र बर' बिथांमोनाबो बाहागो लायो। बे हाबाफारियाव गासै 400सोनिबो बांसिन सिबियारिफोरा बाहागो लादोंमोन आरो बे हाबाफारिया जोबजासिम जोबोद गाजा गोमजा आरो गोजोनै जोबलाङो।